गा 77थि गोथार सुबुं खुंथाइ सानखौ फालिनायजों लोगोसे इंराजि गोदान बोसोर 2026 मायथाइखौ बरायनानै नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहोग्रोनाय जाबाय। उदांस्रि मोननायनि उनाव जोंनि भारताव गोबां गेदेमा सुबुंफोर जोनोम जादों, जायफोर गेदेमाफोरा हादरखौ दैदेननो थाखाय गोबां बिथिङाव मेंनाय गैयै खामानि मावबोदोंमोन। बिथांमोननि बावसोमनानै खामानि मावबोनायावनो दिनै भारत हादरा फारफ्रोमबो बिथिङाव गोख्रोङै दावगाबोदों। जों बयबो मिथिगौदि दिनैनिफ्राय 77 बोसोर सिगां थामहिनबा 1950 मायथाइनि 26 जानुवारि खालि जोंनि भारत हादरनि संबिजिरखौ बाहायजेननाय जादोंमोन। बे संबिजिरनि गेजेरजोंनो जोंनि हादोरा बुहुमनि गेजेराव दरसे गोजोर आरो उदां हादोर महरै गायसनजादों। बेनि थाखाय गिबियावनो आं हादरनि संबिजिरखौ सुजुनानै मोगथां महर होग्रा डक्टर बि.आर. आम्बेडकारनो आंनि सिबिनाय आरो मानखौ बावहोग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसे माहारिनि बिफा महात्मा गान्धी आरो हादरखौ उदांस्रि लाबोनायनि दावहायाव जायफोर जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा गावसोरनि आगोमा जिउखौ बावसोमदोंमोन, बैसोर मुंख्लंफोरनोबो आंनि सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। जों बयबो मिथिगौ, गोजोन थासारि थायोब्लासो मावनो लानाय जौगाथायनि गासै खामानिया जानानै फैयो। बेजों लोगोसे गोजोन थासारि थायोब्लासो गावजों गाव आरो हारियारि अनलायनाय आरो खौसेथिया फैयो। नाथाय क'क्राझारनि कारिगाव ओनसोलाव थांनाय 19 जानुवारि खालि जानाय जाथायखौ लानानै माखासे हिंसायारि जाथाय जानानै थांनाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो निन्दा खालामजाथाव। आं खावलायो, बेबायदि हिंसायारि जाथाया जेरैखिजाया बन्द जानांगौ आरो जों बयबो गोजोन आरो खौसेथिखौ लाखिनानै दावगाबोनांगौ। बे ओनसोलनि बर' एबा आदिबासि जायखिजाया सुबुङानो गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे जायगायावनो ज' रायजो जाबोदों, खामानि दामानि मावबोदों आरो गंसे फरायसालियावनो जयै फरायबोदों। बेबायदिनो इयुनावबो जों ज' रायजो जालांबाय थागोन। बेनिखायनो जों खौसे रायजोनि गाज्रि थासारि सोमजिहोनो नाजाग्राफोरखौ नोजोर होनांगोन, सिनायथि होनांगोन आरो खौसेयै गसंथानांगोन। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै आसाम सरकारा जाथायाव रुंसारि जानाय सानै सुबुंनि न'खरनो सासेयाव 5 लाख रां होनायजों लोगोसे जोखोम जानाय सुबुंफोरनो 1 लाख रां आरो न' सावजानाय न'खरफोरनो 50,000 रां होनाय जाबाय। बिब्दिनो जोंनि बि.टि.सि.नि सरकाराबो थाबैनो बिसोर खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरनो बायदि राहा हेफाजाब होनो राहा लागासिनो दङ। সৌদিও রাইস আমার প্রধানমন্ত্রী নরেন্দ্র মোদী মুখ্য অতিথি হিসাবে